ready Delhi baro abijano norok Krishnapur ni ngui norok TWF YTF ba Tipramo thaniti norok lukurong no tam kok kesana musung belai-belainya hambai pulan sin bubagaran krombo ngete si media no belai-belainya hambai जों सिनि 29 Krishnapur assembly ni ungoi सिनि YTF सिनि Tipramo tha जों रेडी उंजागनो जों फाइनाय दुइटारगो जों दिल्लीआव थांनाय जे सिनि वन लास्ट फाइट सिनि ग्रेटर ट्रिपलेन बागै जों रेडी न दङ बुबागरा जों फाइ दङ जों जे सिनि लांमा तंसा जों न लगिरिनाय जों जेने जे सिनि ब्लग जे कुटारि मानि अनुसारे जों 29 Krishnapur नि अंगै सिनि बुरि बदल ama tini tay YTF tay tini Tipramo tha जों जतन रेडी उंलायजाक जों फाइनाय 2 तारिख गो जों ट्रेन कानाय जों जे 2 तारिख ट्रेन कावै जों पालखाना जों आरो हमदा दंबो जों थांनाय जे सिनि अथ नांनि बागै जे सिनि भबिष्यनि बागै सिनि फ्यूचर तिप्रा सानि बागै जे सिनि बुबागरानि इमांनो जों सक्सेस जे खायन बागै इंगे आं जत सिनि तिप्रा सालु करंना आबनो कयो जों सापोर्ट खायदि अमताय अब ताय सिनि दिले हासेव तंनाय सिनि अम तिप्रा सा लुकुरंनो आं कयो जे आरो गाना गिने जे लेखा फरि तंनाय जे आरो साख्रि सार्भिस खाय तंनायनो आं स्पेशली जे आरो कयो जे जों 5-6 तारिखआव जों दिल्लीआव जों जंतर मंतर खायतेनो आ जागो फायना बागै आं आ जागो जों सिनि 29 Krishnapur जे ब्लगनि अंगै ताय आं आनि साकबाय थाङै आं ब्रनो स्पेशली जे आं ब्रनो आं कयमु आं मनो बारिउ sarni sinumung kisa sagari ani sinumung ke ang YTF ni block president abate sinjang tongo sini 29 Krishna sore sini amat tilamana district political ni sini khau sa Tipramo thani ab member borom ganang sini kakak suren ayang tongo amo sini tilamana district ni YTF ni member borom ganang andaran klayo bilpron de brama ngetai NTR sungor jotono जों YTF Tipramo tha ungै जों तिनि अकगनो जों तिनि जे लुकरनो जों जे सानमो सङो जों जे 2 तारिखआव जों जे थानानै बागै आं जत तिप्रा सारानो आं आबन कयो जों माने जतनो जोंनामा सापर्ट खायदि थिन बागै अम सुरिनान बागै आं जे पाइफले आं जतनो आं कयमु नारजक lukurong no tamo kha kesang bai kesanggai khai kobong narna musung Delhi boro abijano nongni 29 nong Krishnapur norok sabo thanglai tong busuk belai-belai hambai matesa जोंनो आकुल समजे खायमेन बागै जों सिनि ब्लगनि अंगै जों सिनि जेलि सम कखा जों मा ट्रेन टिकेट थागया जों अमा 31 जों आमसुजना जों सम कखा जों मा ट्रेन टिकेट थागया जों अमा 31 जों आमसुजना जों रेडी उंजाक जों अलरेडी जों टिकेट मान सिनि जे ट्रेन टिकेट नायका जों मानजाक आबनो आं कयनाय जों जे साइमानो सिनि जे बुबागरा सारा ओ हानि मालिक सारा जोंनो के बम जोंनो ताय बानसिरि मालिया हिने आं बिलिभ खालायो आं खा खालायो जों जे आसो जों बसर गोलोगमा जों जे राजनीति जों अमा पदरे पद जों अमा थंलाय फायखा आबो त आं आसो ताय अमा सानां नायलिया आबनो जे म वाइसा जों सिनि जे वन लास्ट फाइट जों आमसुक जरा सिनि बुबाग्राना लगियो जों अमा कप्लाय खायनो खायनाय जों ताय सिनि ग्रेटर ट्रिपलेना जों मुक्थाम सांनाय सनामनाय belai belai hambai